दिनै बोथोरा जोबोद गुदुंथार फरायसालिनिफ्राय दासो सफैदों फरायसालिया जोंनिया दिनैनिफ्राय फुंनि 7 रिंगानिफ्रायनो जदों आरो 11 रिंगा 30 मिनिटाव फरायसालिखौ हगारबाय बिनि उनाव दायो न'आव सफैबाय सेन्सासनि खामानिया दिनैनिफ्राय जुरिबाय आंहा जिहेतु मैयानो मेपिंखौ खालामखाबाय बेनिखायनो दिनै आरो आङो फिल्डआव थांला नन्दिताखौ फुङाव स्कुलाव लांफानाय जायासै बेनिखायनो आङो फरायसालिनिफ्राय सफैनाय लोगो लोगो एसे फरायनो होदों आरो टुपुजोंबो दसे दङ टुपुखौ आं एसे लाना होआब्ला जोंहा ओंखामखौनो मोनजाया बिमाया जेबोखौनो मावनो हाया बेनिखायनो दायो एसे टुपुखौ लाना होदों जायनि थाखाय दायो जों ओंखामखौ मोनजासिगोन आरो थांदों बिमाया माबा खालामदों आरो दै टुपु फै नामा ना बेलायबा औ दे बुंलाय टुपुआ ना बेलाय टुपुआ गेलेगासिनो दङ आबा सिखार टुपु दावदै जानिफाय दावदै दावदै जानोसै जागोन नामा फै जानिफाय फै मा बुंदों टुपु दावदै जागोन नामा नोङो जोंहा टुपुआ दावदै जानो मोजां मोनो नन्दिता दे दोंसे मेथाइ खनलाय हागोन ना बिसिना आबा आब' माखौ फरायगोन दे बैसागो टुपुआबो मोसादों ना टुपु नन्दिता नोंनि बिजाबखौ बिसिना हागोन नामा लासै गेला बिजाब बिसिना होननाङाबा आबा माखौ फरायगोनलाय दायो गोबां सान आब'खौ फरायसालियाव लांनो हानाय नङा आङो सेन्सासनि खामानिनि थाखाय दै लोगोफोर बोथोरानो जोबोद गुदुंथार आरो लाइनफोराबो थाया इनभार्टाराबो आंहा गोजाम जाबाय नालाय चार्जबो बारा थाया दसे सालायोब्लानो जोबो बेनिखायनो बे बोथोरा माब्ला थांसिगौ आं बेखौसो सानबाय थांबानो जासिगोन गोजां बोथोरखौनो आं बयनिख्रुइ साबसिन मोनो कारेन्टनिबो बांद्राय गोनांथि गैया नाथाय गरम दिनाव कारेन्ट गैयाबा जोबोद थानो खस्थ' आरो जोंहानि न'नि सोरगिदिं गेदेर गेदेर बिफांबो गैया आङो बिफां लाखियाखै बिफां लाखियोब्ला जोंहा मा बुङो मान्दाबा गय फिथाइफोरखौनो जाजोबो थाइसेबो फिथाइ थानो हाया बेनिखायनो सोरगिदिंनि बिफां लाइफांखौ आङो दानजोब्बाय दायो गयल'सो गायदों दा जियानो जा लोगोफोर इउटिउबाव भिडिअ लाबोयैया गोबाव सम जाबाय नाथाय दायो सम सम जोङो भिडिअखौ लाबोसिगोन होननानै सानदों आरो बेलाय जोंहा टुपुआ जोबोद गोजोनदों नोंथांमोना जोंखौ मदद खालामब्लानो जाबाय जोङो जोंनि न'खरखौ लानानै मोनफा मोनफा समायना समायना भिडिअ लाबोनो नाजागोन नङा होमबा टुपु